खुलुमबाय नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि बे गस्पेल यूट्यूब चेनेलावहाय स' आङो दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय आरो लोगोफोर नैबे जाबाय आंनि बिसि स' नोंथांमोना जुदि आंनि चेनेलाव गोदानब्ला अन्नानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो लोगोसे बेल आइकनखौ थुनानै लादो जाहाथे गोदान भिडिअ होनाय लोगो लोगोनो नोंथांमोननिसिम नटिफिकेसन सहैनाय बायदि स' बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै लेट्स गो स' बियो जाहैबाय जोंहानि माने खोथिया जोबोर मोजां जादों आरो खोथिया गोजौ गोजौ जाबाय 1 मान्थ जाबाय आरो एसे नांबावगौ दायो माने अखा फैबाय थादों नालाय बेनिखाय दासिमहालागै गायथ'नाय जायाखै आरो जेब्लानोखि सम जागोन अब्लानो गायगोन आरो स' थ'दो बिदिब्ला बेफोरो दाखालि नैबियो जा माबा गोनजामोन हा मा होनो दै गोनजामोन आरो लोमसावजोबनाय माने अखा हादैजोंनो लोमसावजोबदों आरो दायो जों ओरैनो बेरायनो फैदों आरो माने न'आवबो बेसे थानो बिराद मोजां नुदों भिउफोरा नैबे फुख्रि माने बेखौ आङो साफा खालामबाय थादों आरो बै बिसिंखौ खामखांबायानो बैसिनिया दंबावो आरो माखासे अखा फैबाय थादों नालाय बेनिखाय आङो साफा खालामग'नो हायाखै आरो नैबे दै थाजोब्बाय नै फुरा फुख्रि बायदिसो नुस्रादों जि मोजां नुखायोना मोजां नुखायो ओइ सिं नाहरबोला हाजोखौ नुयोमोनलै दिनै हाजोखौ नुहुराखै ओइ जोमैया खोबथेदोंना बेखायनो नुहुरासै आरो बिसिं हाजो फुरा भुटाननि हाजोखौ नुहुरो फुरा दुगैथावना बायदिस्रा लाल सा नैबे आंनि बिसि आंखौ मासिं मासिं थांनो लिंबाय थायो मा लायनो माने बैयाव खाथियावनो दैसा दं आरो बे दैसायाव लिंदों आरो आं थांबादों माने दै गोनजा नालाय इसिंबो बिसिंबो थांथावा फुरा दै गोनजा नालाय इनिखाय थांबादों आरो आङो नोंनि हा फुख्रिया लेथ्राथार माने आङो बेयाव ना होगोन आरो ना होनानै आङो जाबाय थागोन माने जानोसो होनांगौ ना फुख्रियाव नाखौ ओरैनो होयो नामा सोरबा बेसे फानबाय थानोलै माने जोंनिया नाखौ होयोबोला माने लकेल ना जायो नालाय बेनिखाय गोथाव जायो आरो फानहैबाबो थाब थाब नाङो आरो लोगोफोर बेबो फुख्रि माने बे फुख्रिया मालायनि आरो माने बेयाव सि मोननो थांनाय बोसोराव ना होनायमोन ओरैबायदि गुवारमोन फुख्रिया 7 बिगा नामा दं बेयावहा फुख्रिया ओमफ्राय कमप्लिट जायासै आरो ओमफ्राय दायो हाग्रा गुदु जाजोब्बाय नै माबायदि फुरा हाग्रा गुदु आरो जिङावलाय दै दोङो नै माने गिथावना आरो गथ' नङा गथ'आलाय थौलेसो बोरमायाबो जोंदों खिथु खिथुनो ले नै मालायनि बोरमाखौनो ले बिराद मोजां नुयो भिउखौ सासेयाव नै मोसालायलांदोंसै नै जों दायो न'आव थांफिनसै दुब्लिबारिनिफ्राय नायखांबाय बेरायखांबाय फुख्रिफोरखौ नायजोब्बाय दुब्लिफोरखौ नायबाय दायो जों न'आव थांफिनसै आरो
होलांबाय सासेया खारलांनाया माबा दुब्लियाव फैनायाबो जोंनिया मोसालायलाङोसो सासेया जायगाफोरा साफा साफा नालाय थांगासिनो नै जोङो दायो थांबाय थाबाय आरो जंगल जंगल जा रहा है हम जा बसाहाय गासिनो फैगासिनो नै माबा सेन खखा बहाबा साहैनो नागिरदों सेन खखा लाखाबाय दिनैनि सुंद' भिडिअखौ आङो एसेयावनो दोनथ'लायनोसै लोगोफोर आरो उनाव लोगो मोनलायफिनसिगोन ना लोगोफोर स' बाय बाय जय बर' हारिनि जय